हेलो बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन आं नोंथांमोननो दिनै गोबां इम्पर्टेन्ट निउस लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट जागोन, ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जोबनायाव नोंथांमोननो जोबोद इम्पर्टेन्ट निउस होनना सानदों। ओंखायनो नोंथां भिडिअखौ मोजां नाङोब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरो हाजासे शेयार खालामना हो, जाहाथे बर' हारिनि रायजो राजा बयनिसिमबो मोनहैयो। अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। थांनाय मंगलबार खालि भारत नाङैनो 9,988 सुबुंनि देहायाव कर'ना भाइरास एक्टिभ मोननो हादों। बे सानानो जाबाय जोंनि भारत हादराव गिबि सान, जाय सानाव जोंनि कर'ना भाइरास एक्टिभ मोननो हादों। बे सानावनो बयनिख्रुइबो गोबांसिन कर'ना भाइरास मोननो हादों। सुबुंनि देहायाव गोबांसिन कर'ना भाइरास मोननो हानाय सान, बे सानानो जाबाय मंगलबार। बे सानावनो बयनिख्रुइबो गोबांसिन कर'ना भाइरास एक्टिभ, जाय जोंना 9,988 सुबुंनि देहायाव एक्टिभ जानाय नुनो मोनदों। आरो दिनैनि नैथि निउसानो जाहैबाय दाखालिबावैसो 6 जुन खालि मेट्रिकनि रिजाल्ट होदोंमोन। जाय रिजाल्टखौ जाय बिथांमोना डिस्टिंसन आरो स्टार मार्क लानानै उथ्रिनो हादोंमोन, बैफोर बिथांमोननो गोदो लेपटप होयोमोन, नाथाय देग्लाय लेपटपनि सोलायै 20,000 फैसा होगोन होनना बुंदों। 20,000 गोसो बायदियैनो लेपटप बायना लानो थाखाय, गावनि पसन बायदियै लेपटप बायना लानो थाखाय बिथांमोननि एकाउन्टआव 20,000 रां सोना हरगोन होननानै बुंदों। साननैसो साना अनलाइननि जोहै बेंक एकाउन्ट एबा अफलाइननि जोहै बेंक एकाउन्ट होनायनि सुबिदाखौ मोननो हागोन होनना बुंदों। आरो दिनैनि थामथि निउसानो जाहैबाय बिटिआरआव जोंनि बिटिआरआव आयेननि बेरेखायै जाय बिथांमोना साख्रि होदों आरो जाय बिथांमोना आयेननि बेरेखायै साख्रि लादों, जेबो इन्टारभिउ होआलासेनो, जेबो आनजाद होआलासेनो जाय बिथांमोना साख्रि लादों आरो जाय बिथांमोना साख्रि होदों, बिथांमोना जोबोद गिनो गोनां होननानै बुंदों। जानो हागौ बिथांनि साख्रिया खारनोबो हागौ, ओंखायनो बिथांमोनखौ गिनो हागौ होननानै बुंदों। मानोना जोंनि बर' हारियाव गोबां गरिब गुन्द्राफोरा गोबां गिदिर गिदिर सोलोंथाइ लानानै दं, बेखारै दं, नाथाय फैसा थाखा गैयैनि जोहैनो जेबो साख्रि मोनाखै, बेखार गोलैसोना दं। बेनि जोहैनो जोंनि गेदेर गेदेर सुबुंफ्रा बेफोरखौ हमनो नाजादों आरो जाय गाज्रि जोंनि थासारि, बे थासारिखौ फोजोबस्रांनो नागिरदों। मानोना जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां दुखिया सुबुंफोर दं। बिदिब्ला जोंनि बर' हारिनि दुखिया सुबुंफोरा साख्रिखौनो मोननाय नङा। बेनि इयुनखौ नायनानै जोंनि बर'नि जाय गियानि सुबुंफ्रा बेखौनो फोजोबस्रांनो, जोंनि गाज्रि थासारिखौ फोजोबस्रांनो नाजागासिनो दं। बेफोर आयेननि बेरेखायै साख्रि होनायनि जोहैनो जोंनि गेजेराव जाय साख्रिआवलानि फिसाज्लाफ्रा साख्रिआवलायानो जाहैदों, जाय मिनिस्टारनि फरियालफोरा साख्रियानो जाजोबदों, जोंनि जाय दुखिया, जाय जेबो चेनेल गैया, बिथांमोना साख्रि गैयैयानो जालांदों, दुखियानो जालांदों। आरो दिनैनि ब्रैथि निउसानो जाहैबाय जोंनि आसामाव दिनैसिम गासै जानाय कर'ना भाइरासनि एक्टिभ जानाय सुबुंफोरानो जाहैबाय 2,868 सुबुं गासै जाहैबाय। आरो बेनिनो दा एक्टिभ जाना थानाय सुबुंफ्रानो जाहैबाय 2,076 जन सुबुं दं दासिमबो, आरो 784खौ फाहामनाय जाबाय आरो साबाया थैदों। टटेल दासिमबो दङ जोंनियाव कनफार्मा 2,076 दासिमबो दङ जोंनि आसामाव। आरो दिनैनि बाथि निउसानो जाहैबाय जोंनि आसामाव गासैबो डिस्ट्रिक्टआवनो कर'ना भाइरास एक्टिभ सासेब्लाबो सुबुं मोनबायमोन, नाथाय मोनसेल' डिस्ट्रिक्टआव मोनाखैमोन, बे जाहैबाय जोंना माजुलिमोन। नाथाय माजुलियावबो जों दाखालिसो नुनो मोनबाय जे माजुलियावबो 9 जन जाहैबाय, 9 जन सुबुं जाहैबाय माजुलियावबो। अब्ला लोगोफोर भिडिअआ बेसांनोसै। भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां नांदोंब्ला हाजासे शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। बाय बाय।